गोजोनथाव खौरां बड'लेण्ड सोमावसारनाय बिर जोहोलावफोरनि 63 नखरनो 25,000 रांनि अनसुंथाइ गथायगोन। हारिनि थाखाय सोमावसारनानै जोबथेसालियाव जोबथेनानै दोनजानाय 63 नखरनो अनसुंथाइ होनो रायजोनि गेजेराव खोथा होदों, लोगोसे खौरांनि गेजेरजों बिबुंथि लाखिदों। उदालगुरि जिल्लानि रायजो राजानि थाखाय एम्बुलेन्स गंसे आरो गोथै सह रोगाग्रा गारि गंसे 24 घन्टा सार्भिस होबाय थागोनखौ फोरमायदों आरो गंनै फरायसालिनि थाखाय जौगाथायनि खामानि मावगोनखौ खौरांनि गेजेरजों फोरमायदों। सिजौ फाउन्डेसननि हेफाजाबजों सेरेगा फाउन्डेसननि नाजानायाव सेरेगा फाउन्डेसन सिनियर सेकेन्डारि फरायसालि लुनायाव हेफाजाब होगोन। उदालगुरिनि बिष्णु राभा ख्रिस्टि संघ उदालगुरि टाउनाव बेखेवजानाय खाफाल आनजादखौ खुंफुंनायनि गेजेरजों मुलाम्फा थानाय रांनि गेजेरजों जोबथेसालियाव थानाय 63 नखरनो अनसुंथाइ, उदालगुरिनि थाखाय एम्बुलेन्स आरो गोथै सह रोगाग्रा गारिनि सिबिथाय होगोनखौ खौरांनि गेजेरजों रोखा फोरमायनानै होदों महरगिरि हेलेना दैमारिया। दिनैनि नैबे उदालगुरियाव मोनसे लाकी ड्र लटारि खेलानि मोनसे इनग्रेशन दिनै प्रग्राम दङमोन। सेरेगा फाउन्डेसन आरो बिथांमोनखौ हेफाजाब होनो थाखाय सिजौ फाउन्डेसन, बे मोननै फाउन्डेसना लोगो नांजाबनानै मोनसे बिराद गिदिर वान अफ द बिगेस्ट इन आसाम होनजायो लटारि खेला खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। आरो बे लटारि खेलाल' नङा, बिनि थांखिया जोबोद गिदिर आरो जोबोद बाख्नायथाव। बिनि थांखिया आं फारि फारि मोनसे मोनसे बुंलांनो सानदों। गिबि थांखियानो जाहैबाय सेरेगा फाउन्डेसननि आन्दाराव मोनसे स्कुल दङ गंसे, जि सिनियर सेकेन्डारि स्कुल, आरो सिजौ फाउन्डेसननि आन्दारावबो गंसे फरायसालि दङ, आलारि एकाडेमि होननाय। बे गंनैबो स्कुलाव गाहाय थाखोनि जाय बिथांमोना बिल' पभार्टि लाइननि बिथांमोनहा जाय फरायनो हायाखै बिथांमोननो एजुकेसन होगासिनो, बिथांमोननो फ्रि अफ कस्ट एजुकेसन होगासिनो। बे खेलानि जिखिनि फैसाया लाबा फैगोन, बे लाबजों बिथांमोननि एडुकेसनाव थांगोन, एडुकेसननि डेभेलपमेन्ट आरो इनफ्रास्ट्राक्चारनि डेभेलपमेन्टआव थांगोन। आरो सेकेन्डआनो जाहैबाय बे उदालगुरि हालामाव गंसे भेन्टिलेटेड एम्बुलेन्स डनेट खालामनाय जागोन, जि बयनि थाखायबो फ्रि अफ कस्ट आरो 24/7 सार्भिस होगोन। आरोबाव गंसे गोथै सह लांनाय गारि, जायखौ जों स्वर्गरथ होननानै बुङो, बेखौबो बिथांमोना बयनि थाखायबो उदालगुरि हालामनि बयबो रायजो राजानि थाखाय फ्रि अफ कस्ट 24/7 सार्भिस होनाय जागोन। आरोबाव मोनसे थांखियानो जाहैबाय जोबोद गिदिर थांखि बियो, जोंनि बर'नि थाखाय नांबोनाय जाय बिथांमोना दिनैसिमबो जेलाव दङ, जाय बिथांमोना जोबथेसालियाव दङ, बिथांमोनहा जोबोद गोबाव जाबाय, दासिमबो जेबो ओंखारबोनो हागोन हाया बिनि जेबो खौरां गैया। बेनिखायनो बिथांमोननि जायफोरा फेमिलि मेम्बार्सफ्रा दा जोबोद खस्थ'नि गेजेराव सोलिगासिनो दं, बिथांमोननि थाखाय फाइनेन्शियेल एसिस्टेन्स बयबो नखरनि थाखाय, गासिबो फेमिलि मेम्बार्सनि थाखाय दा एप्रक्स 63 प्रिजनार्स दासिमबो दङ जोबथेसालियाव। बिथांमोननि इच फेमिलि मेम्बार्सनि थाखाय मोनसे नखराव 25,000हाय होनायनि अनसुंथाइ होनायनि मोनसे थांखिखौ लादों। आरो बेफोर गासिबो थांखिया नैबे लटारि खेलानि जिथु लाब थागोन, बे मुलाम्फाजों बेखिनि जि प्रब्लेम्सफोरखौ सल्भ खालामनो थाखाय बे खेलाखौ फाथिनाय जादों। आरो बे समाव रायजो राजानिफ्राय हास्थायनाया माबायदि जादों? जोबोद मोजां, रायजोफोरा जोबोद हेफाजाब होदों, रायजोफोरा फैदों, बेखौ बुजिनो नाजादों मा बे खेलाया। आरो जोबोद मोजाङैनो बे खेलाखौ आंनिबा बयबो एफा मोजां मोनसे कज लानानै बे खेलाखौ फाथिनाय जादों। मानो होनबा जों गोबां जायगायाव नुयो जे लटारि फाथियो, खिन्थु बेबायदि माबा मोनसे कजनि थाखाय जों लटारि नुनो मोना। नाथाय नैबेखौ माबा मोनसे मोजां कजनि थाखाय जे लटारि मोनसे फाथिदों, बे जोबोद गोग्गानांथाव खोथा। आरो आं सानो जे बयबो रायजो राजाफोरा ओंखारबोनांगौ। आरो बेनि बेसेना जाहैबाय, बे लटारि टिकेटनि बेसेना जाहैबाय खालि 100 रुपिसल'। बे 100 रुपिसनि जि टिकेटखौ नोंथांमोना जुदि लाक दङब्ला गारिखौबो मोननो हागोन, आरो जुदिबो लाक गैया, सोरबाफोर मोनाखैबा, बे फैसाया जोंनि जिखिनि थांखिखौ आं बुंबाय बेखिनियाव थांगोन। गासै बेसेबां अनजिमानि लटारि टिकेट? गासै दा एप्रक्स आं बेखिनिखौ, बे डाटाखौ आंनाव गैया, बेखिनिखौ नोंथांमोना कमिटि मेम्बार्सनिफ्राय लानो हागोन।